फेमिलि बोसोर गोदानाव हेपि निउ इयाराव बयबो इन्जय खालामो नङा होमबा लोगोफोर आंबो आंनि फेमिलिखौ लानानै इन्जय खालामनाय जाबाय दिनै नै आंनि बोराया शिब महादय हेपि निउ इयार शिब महादय हेपि निउ इयार हेलो आंनि हासबेन्ड जाबाय गोदान आं खालामसै हेपि निउ इयार लोगोफोर दिनै जोङो फेमिलि आलायखुंग्रि फेमिलि जोंनि सिथ्लायावनो पिकनिक जादों नोंथांमोना मोजाङै दंजोबो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बयखौबो साबायखर होबाय मोजाङै मोजां थादो जाहाथे नोंथांमोना बोसोर गोदानखौ मोजाङै मोजां बारहोनो हायो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सर्ट कमेडि मोनसे लाबोनो सानदों बे कमेडिया जाहैबाय नोंथांमोना हेमन्त बिश्व शर्मानि मोसानायखौ नुवाखै नामा बे हेमन्त बिश्व शर्मानि मोसानायखौ आं दिन्थिनो लादों बिनि उनाव दिन्थिगोन आङो जोंनि बिटिसिनि CM प्रमद बर' सारनि मोसानायखौ दिन्थिनो लागोन आङो लालांदो हेमन्त बिश्व शर्मानि मोसानाया बे हेमन्त बिश्व शर्माया बबेहाय मोसादोंमोन जेला बियो माबायाव फैयो तामुलपुराव फैयो तामुलपुराव फैनायाव बियो इलेक्सन प्रचाराव मोसादोंमोन नोंथांमोना बिनि मोसानायखौ नुवाखै खोमा खिन्थु आं दासिमबो गोसोखाङो बिनि मोसानायखौ नायलांदो नोंथांमोन हेमन्त बिश्व शर्मानि मोसानायखौ गाबारा जोबानो दानिया प्रमद बर' CM जोंनि बिटिसिनि CM मोसानाय बिथांनि मोसानायखौ नोंथांमोना नुबाय जानो हागौ खिन्थु बिथांनि उदैया गिदिर बेखायनो बाज्लो मोजां मोनो खोमा प्रमद बर' मोसानाय नायदो नोंथांमोन दानिया नोंथांमोना नुनो मोनगोन आरो नोंथांमोना जोंनि दानि डिपुटि चिफ जायनाखि डिपुटि चिफ जोंनि गबिन्द सार बोराय मोसानायखौ दिन्थिनो लादों आङो नायलांदो नोंथांमोना गबिन्द सारनि मोसानायखौ जाबाय रायजोफोर नै दानिया आरो मोनसे दिन्थिनो लाबावदों बिनिफ्राय साबसिन हामसिन जायनाखि जोंनि बिटिसि फरेस्ट मिनिस्टार खेरेंगा सारनि बिथांनि मोसानायखौ दिन्थिनोसै आङो